गोलोमजोब्बाय नै अनजिया जि गरमखा नालाय बोथोरा अखा दोमैलुल' अखा हानो नागिरसोदों ओमफ्राय जि गोलोमखाबाय नै बोलोगोरा जानायनि ताबिस हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नै आर'नाइ लानानै दाखालि बावैहाय आर'नाइ लाबाय थाबा जामि बिनुयो होननायखाय साननैसो लालायलायासै आङो ओमफ्राय दिनै लाफिनलायबाय आंहा आर'नाइ लाबासो गावखौनो गाव एसे साइस नुखांलायो बिनिखायनो लाबाय आरोना दिनै लानो लुगैनानै ओमफ्राय दिनै आङो मा भिडिअ लाबोदो दिनैनि भिडिअ'आथ' नोंथांमोननि कुइसननिनो रिप्लाइ भिडिअ जागोन आङो मैया मोनसे भिडिअ आपल'ड होदोंमोन ना माबानि मोखाङावहाय बेसन लानायनि आपल'ड होदोंमोन भिडिअ जायफोरा नायदों बिसोरथ' मिथिखागोन आरो जायफोरा नायाखै नोंथांमोनाथ' मिथिनाय नङा ओमफ्राय बेयावहाय साफा सानैया कुइसन खालामहरदों ओमफ्राय आङो रिप्लाइ भिडिअ बानायनो होननानै लादों आरोना नै नोंथांमोननि कुइसनखौ आङो जिलाला खायलाबला माबायावहाय बहियावहाय लिरनानै लादों कागजावहाय बहियालाय दङ आरो अब्लाबो आं बेयावनो लिरना लानो होननानै लिरना लाबाय ओमफ्राय नोंथांमोना मा मा कुइसन खालामदोंमोन आङो दायो खोन्थानोसै ओमफ्राय रिप्लाइखौबो एसे एसे होलांसै आरो जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो जायफोरा नायनो मोजां मोना नोंथांमोनखौथ' आं नायथार होननानैबो बुंनो हाया नालाय बिनिखायनो मोजां मोनग्राफोरा नायलांदो ओमफ्रायो मोजां मोनिफोरा बोरैबा नायसनदोंब्लाबो कमेन्टफोरखौ गाज्रि लिरबाय बायाबानो जाबाय ओमफ्राय आनलाइक होनोबा होलांबानो जाबाय आरोना जेबो मोनथारा आङो दिसलाइक होनायावहाय ओमफ्राय दाना आङो फार्स्टनिफ्रायनो खोन्थालांसै आर एम गयारिया सोंदों आरो आंखौ ओमफ्राय बेयावनो सोरबाबो सोंहरबावदोंमोन आं जिखिजाया नोंथांनि सोंनायखौल' लाबाय ओमफ्राय ओइ सासेनि नामखौ लालायलायासै बेयावहाय नोंथाङा बुंदों आरो सबाय बिमा बुथारनायनि मायाबा मुलिफोर दङ नामा खोन्थाहरनाय आब' होननानै बुंदोंमोन सबाय बिमा बुथारनायनि मुलियाथ' दोंनाया दङ बे मुलिखौ गावबा गावसो बानायनानै लानांगौ आरो नाथायबा सबाय बिमाखौ नायनानैसो खालामनांगोन जानला माला बुथारनो हाया सबाय बिमाखौ सबाय खिलि मोनदों सबाय बिमाफोरा नै बिदि गन्थं खाथियाव ओमफ्राय मेगन खाथियाव बिदिफोराव थाबाला बुथारनो एसे माबा जायो आरोना खस्थ' जायो बिराद सायोना बिनिखायनो खस्थ' जायो आंहाबो इथि सबाय बिमा मोननै दङ नै गिदिर गिदिर मोनथाम दङमोन ओमफ्राय आङो मोनसेखौ बुथारबाय आगोल सिख्ला समावनो बुथारनाय ओमफ्राय बेयाव मोननै दंबावोना ओमफ्राय बै मोनसेखौ आङो दाखालि बावैसो बुथारदों दाखालि बावैहाय जोंहादि सबायदो साम'जों जालायलायदोंमोन ना आङो भिडिअबो बानायखादोंमोन जायफोरा नायदों नोंथांमोनाथ' मिथिखागोन बिनि एसे साननैसो सिगाङाव बुथारनाय आरोना आङो सबाय बिमाखौ ओमफ्राय माबोरै बुथारनाय एसे खोन्थानि आङो गस्ला आरि सुग्रा सारबा बे ओमफ्रायो सुनै गय जाबादि जोङो सुनै जाखायोना बे सुनै बेखौ एसे एसे लानांगौ आरोना एसे एसे लानानै दैमाहाय लगायनानै लादो लाथाब थाब खालामनानै लादो ओमफ्राय सबाय बिमायाव गियोबा खालामखानाङा आरो सोरबा सोरबा गावनि देहायाव एसे फिसा सु हाबबानो बिराद सानाय मोनो ओमफ्राय गियोबा खालामखानाङा बिजि जायोना पिंक जायो गोदानखौ लानांगौ आरो ओमफ्राय लानानै सबाय बिमानि जिं जिङाव ओरै ब्रे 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 थुनानै लानांगौ थुना लानानै बिदिनो लासै लासै ब्रे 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 थुदो आरो सोरनाबा सोरनाबा थैबो ओंखारो आंनाबो थैबो एसे एसे ओंखारदों ओमफ्राय बिदि थुना लानानै बै माबाखौ सार्फखौदो सुनैखौदो लगायनायखौ जाय जायगायाव सबाय बिमा दं बेखिनियावल' ओरै दलद फोननानै लाबानो जाबाय आरो ओमफ्राय बियो साननै बा सानथाम फोननानै ला बिदि फोननानै लाबाय थाबाला बे सुनैजों सार्फदो अरख'सिगोन आरोना बेखौ ओमफ्राय अरख'नानै उनावहाय एसे गाराय बायदि जागोन गाराय बायदि जाबाथाय बेयाव दाखोन खासिगोन दाखोन खाबाथाय बेखौ उनावहाय हारसिंनो गुगायोबो ओमफ्राय आरो आखाइफोरजों एसे एरलाबनानै गारनांगौ जायो आरो अब्लानो सबाय बिमाया हारसिंनो गोमालाङो ओमफ्राय आङो बे खामानिखौ मावनानै माबा जाखांखानाय नालाय मोनथिखानाय नालाय बिनिखायसो खोन्थादों आङो माखौबा मावखानानै मोनथियाबा खोन्थाया बेबा जागोन ना जाया होननानै सानो ओमफ्राय बेखौ आं मावनानै मोनखाथारनाय नालाय बिनिखायनो नोंथांमोना सोंहरनायखाय खोन्थाबाय ओमफ्राय दा आंहाबो इथिंजाय बे मोनसेखौ आं दाखालि बावै बुथारबावदोंना बेखौबो आंबो बिदिनो बुथारदों आरो बुथारनाया ओमफ्राय दानाबा आं बे सबाय बिमा बुथारनायखौनो गोसोआव गैला आरो साननैसोनि उनाव माबाजों सबायजों साम'जों ओंख्रि संनायखौ जानानै लाबाय ओमफ्राय
बिदि सबाइरि माबा जाबाथ' दाग थाखायनाय इदि गारायफोरा ओमफ्राय आंनाबो एसे दाग जानानै थाबाय आरो सबाइ बिमायालाय खारबाय खारनाया ओमफ्राय एसे दाग गोसोम जानानै थाबाय आरो ओमफ्राय बे गोसोमाबो लासै लासैनो देलायलांबानो खारलांगोन आरो ओमफ्राय एसे टाइम लासिगोन आरो आंना ओमफ्राय सबाइ बिमायाबोथ' मोननै रोखोमनि थायो बबेबा मोनसे बिराद दाब्ला दाब्ला सिबिं सेरेब बायदि ओमफ्राय आरो बबेबा एसे लदा लदा गोरा गोराना ओमफ्राय बै सिबिं सेरेब बायदिखौथ' बुथारनो हानाय नङा मानो होनबा बियो मोनसे मोननैल' जाया बिराद जायो मोखाङाव बेखौ बुथारजोबनो हानाय नङा आरो बिनिखायनो बैदि सबाइ बिमा लदादाया बिदिखौल' बुथारबानो जाबाय आरो आजिखालिथ' इदि सिबिं सेरेब बायदिया बुहुत मानसिनि मोखाङाव थाखायो बेफोरो गावनि देहानि उदैनि थाखायबो जायो गेस प्रब्लेमफोरनि थाखाय उदैयाव प्रब्लेम गोनांफोरानि इदिफोरा बांसिन जायो आरो सबाइ बिमा बुथारनायनि राहाया बेखिनियानो लोगोफोर सोरबाफोर खालामना नायबा खालामना नायदो आरो सोरबाफोर गिनाय मोनोबा खालामाबानो जाबाय आरो उनावहाय जाहाथे आंखौ बुंहरफिना साल्ला नोङो अनजि सबाइ बिमा बुथारनो होननानै आंहा बिदि बिदि जाबाय डक्टरनियाव थांनांबाय इरिखांबाय होननानै बुंहरफिननाङाथों आरोना आङो मावखांनानै मोनखांनायखायसो नोंथांमोननो सोंहरनायखाय खोन्थानाय जाबाय बिराद गोलाव एन्सार होबायहाय आङो ससेल' होबाबो नोंथांमोना बुजिजोबनाय नङाना बेनिखायनो आरो ओमफ्राय जिया बर' नोंथाङाबो पिरियड्सनि खोथा बुंहरदोंमोन ना अननानै खोन्थाना हो होननानै नोंथांनि पिरियड्सआ माने मालाबा 2 months गाहाम जाया इदिनो बिराद खम बायदि बुंहरदों आरोना ओमफ्राय नोंथाङा आंखौ अननानै नोंनि इउटुबाव खोन्थाना हो आब' बिनि माबाफोर फाहामनायनि डक्टरफोर अजाफोर दङबा एसे सोरबाफोर खोन्थाहरबाय बायो खोमा ओरैबायो खोमा होननानै नोंथाङा लिरनानै हरदों बिनिखायनो आङो बिनि थाखाय आंनि इउटुबावहाय आंनि साबसक्राइबार नोंथांमोन आरो साबसक्राइबार नोंनि नोंथांमोनखौबो एसे बुंहरनो नागिरदों जिया बर' आगैया माने पिरियड्स प्रब्लेम आरोना बेहा पिरियड्सआ क्लियार जाया मालाबा 2 months गाहाम जायानो 3 months गाहाम जायानो ओमफ्राय बिनि थाखाय सोरबाफोर बहाबा अजाफोर डक्टरफोर मोनथिबायोबा अननानै आंनि माबायावहाय कमेन्टावहाय खोन्थाहरबानो जाबाय जाहाथे बे जिया बर'आ आगैया नायनानै नुफिननो हानाय बायदि खोन्थाहरबानो जाबाय आरो खावलायनो थिननायखाय खावलायहरबाय आङो ओमफ्रायो बन्दना देबि बियो सोंहरदों आरोना आङो बेयाव मोखाङाव बेसन फोननायखौ बेसे गोबाव लानांगौ होननानै आङो बे बेसन लाखालिनो बेसे गोबाव लानांगौ बेखौ एसे खोन्थाखादोंमोन नाथायबा आंना इदिट खालामनायाव बेखौ दानफ्लांलांबाय होनाय जायासै बेखिनिखौ बेखौ बेसे गोबाव लानांगौनिथ' टाइम गैलायलाया गावनि मोखाङावहाय दसे लानानै एसे राननाय बायदि मोनबानो माबा जायो आरो सुजायो बेखिनियानोसै एन्सारा ओमफ्रायो किशोर बर' दां जानला मानला लिरना लाखादों आङो किशोर बर'आनो जागोन किशोर बर'आ सोंदों आरो आंखौ बे बेसन लानायाव आं मालाखौ खुनानै दोनथ'दोंमोन ना ओमफ्राय मालाया सनानि नामा होननानै सोंदों आरो अबेसे मालायालाय आंहा सनानिबो दङ रुपानिबो दङ ओमफ्राय नैबेखौ गानबाय थानाया रुपानि आरोना ओमफ्राय सनानिखौ आङो दायो गानाखै दोनथ'दों आरो एसे जोबनानै दोनदों आरोना ओमफ्राय बे रुपानिसो ओमफ्रायो फैलाव दैमारिया सोंहरदों आरो मा साबोनजों मोखां सुनांगौ होननानै बेसन लाखांनायनि उनाव मा साबोनजों मोखां सुनांगौ होनना सोंदों ओमफ्रायथ' आंहा मा साबोनजों मोखां सुनांगौ होनबा आं मा साबोनखौ खोन्थागोन आंना जानला मानला साबोनजोंसो मोखां सुलाबायो ओरैनोथ' मोखाङाव मानसिफोरा मोजां रोखोमनि फेसवासखौ लानांगौ फेसवास लाबा मोजां आरो साबोनाव बिराद केमिकेल थायो नालाय बेनिखायनो साबोनजों मोखांखौ सुवाबानो जाबाय फेसवासफोरजों सु मोजां फेसवासफोरजों ओमफ्राय एडि ब्लक्सआ मोखांनि नानेखा खारनायनि मुलिफोर बिदिनो फाहामनो हानायनि मायाबा राहाफोर दं नामा खोन्थाहर इदि बुंहरदों आरोना नानेखा खारनायनि राहाखौथ' आं एसे मोनथियो मोनथिनाया खिन्थु आं बाहायनानै नायाखै माने आंनाव दा नानेखाबो जाथ'वाखै नालाय अनजिया बारा बुरैथ'वाखै एसे बुरैबाथाय नानेखाया बासिगोन आंनावबो अब्लानिया आंबो ट्राइ खालामनानै नायगोन आरोना इदि आरो माने जाहा मुथुनि बिब' बाजैया बिनियाबो एसे मोखाङाव एसे नानेखा दङ नालाय ओमफ्राय बे जोंहानाव खनसे फैनायाव बिनिया मोखाङा साफा स्लिम स्लिम जानानै फैदोंमोन आरो ओमफ्राय सोंदोंमोन आरो मोखाङा नोंना साफा जादों मा लादो मा जादो ओरैदो होननानै सोंनायाव खोन्थादों आरोना बियो बे माबाखौ नानेखाफोरखौ होखारनोबा बै नारेंखल थावा बे नारेंखल थावखौ माबायावहाय मोनायावहाय मोखांखौ साफा सुनानै थिगसे ग्लाब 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 एकदमबारे जोंख्लाबलायनाय फोननानै लानांगौनो आरो ग्लाब ग्लाबनो जेबो फोनला नाङा माथ्र' नारेंखल थाव ओमफ्राय उनावहाय अखानायै
साफा गुरै जानानै थायो आरो ओमफ्राय बेबायदि लाबाय थाबानो मास मोनसेसोनि उनावनो मोखाङा साफा जालाङो नानेखाफोरा खारलाङो इदि होननानै खोन्थानाय आरो इयो बाजैयाहाय अयथासार गरम इदि होननानै खोन्थानाय आरो आंनो ओमफ्राय दा आहालाय नानेखायानो गैखाथारा अब्लाबो ओरैनो लाना नायनायमोन आरो आङो ओमफ्राय बेबायदि लानानै थाबाला हराव नारेंखल थावखौ मोखां सुनानै ग्लाब ग्लाब लानानै थाबाथाय अखानायै फुङावहाय बिराद मोजां मोनमारो आरोना मोखांखौ गुरैनो नाथायबा आंहा नानेखा गैया मा गैया आं मानो लाबाय थानोहाय होननानै बादुलिना आंबो ओमफ्राय लास्रायासै आरो ओमफ्राय नानेखा खारनायनि राहायाथ' बेनो दां बाजैया बेखौनो खोन्थाबाय आंनावबो नानेखा जाथारनायमोनबालाय आंबो मिथिगौमोन नाथायबा आंनाव नानेखा जायैखाय आं मोजां मोनथिला आरो जिखि जाया ट्राइ खालामनोबा खालामनानै नाय नारेंखल थावखौ अब्लानिया मोनथिगोन बेखिनियानो एन्सारा ओमफ्रायो आखरखौबो बारा मोजां लिरना लायासै मिकलासो मोनदां मिकला बसुमतारिया सोंहरदों आरो हिमानसिलाहालाय माला फैगोन होननानै सोंहरदों हिमानसिलाहाथ' फैबाय फैनाया मैया फैबाय आरो ओमफ्राय भिडिअ लाथ'नाय जायाखै आङो हिमानसिया एसे गिदिरबो जाबाय ओमफ्राय आरो खानाया गोलाव जाबाय आरो ओमफ्राय दाबो उन्दुनासो दंना बियो दायो बेलासिसो ओमफ्राय दा उनावहाय सिखारबायबा आङो भिडिअ ससे लानानै बिनि उनावहायनो होगोन नोंथांमोनाबो बिराद गोबाव नुवाखै नालाय नायनोबो लुगैबाय जानो हागौ जायनि थाखाय बिथांमोननिबो साबसक्राइबार दङ नायनोथ' लुगैखागोनखा बेखायनो र' दा उन्दुना लाथोंसै दसे न' दा उनावहाय होगोन आरो मैयानि भिडिअनि कुइसना बेखिनिल' नङामोनदां दंबावोमोनदां जिखिजाया आं बेखिनिखौ माबानो थाखाय खोन्थानो थाखाय लानाय जाबाय आरो बिनि अनगायैबो आङो माबा ओइ दख'नाया मेख्लानि दख'नाया बेखौथ' आङो नोंथांमोननो गाननानै देखायबाय बेयावहाय सोरबा सोरबा बुंहरदों आरो दख'ना बे आं गाननाय बायदि सेम दख'नाखौ आंबो लागौमोन ओरैगौमोन बहा मोननाय एरिनाय एसे खोन्थाहर एरि होननानै बुंहरदों नालाय ओमफ्राय आङो बे दख'नाखौ मिस'आव लानायमोन लोगोफोर मिस'आवथ' एसे दाम खमाव मोनो नालाय आंबो एसे दाम खमनिफोरखौसो बायखायो ओमफ्रायो मिस'आव लानाय आरो गांसे माबायावहाय जरासे होननांगोन ना बे जरासेयावहाय माबा लादों आरो 524 ओमफ्राय 524 लादों आरो ओमफ्राय प्लास खालामनानै 1048 आरोना 1048 आरोना ओमफ्राय सुनायनिबो एसे थांबाय आरो जिखि जाया 2000नि एसे खम थांबाय ओमफ्राय दख'नायालाय एसे गाननो मोजाङानो माबानि बायदि आरो बै पाटनि 2000नि 2500नि दख'ना मोनो नङा बेबायदिनो एखे आरो ओमफ्राय दा ब्लाउस मिटारबो दंखायोना बिनि ओमफ्राय ब्लाउसखौ आं सुथ'नो मोनाखैनोलै आं सुहोथ'नो मोनाखै सुहोगोन आं ब्लाउसखौबो ओमफ्राय जायफोरा बेबायदि दख'नाखौ बायनो लुगैदों नोंथांमोना बायनोबा बै आंनि डिसक्रिपसन लिंकआव थांनानै नायहैथां बेयावहाय आं लिंकखौ होनानै दोनदों बिनिफ्राय नायनानै अर्डार खालामबानो मोनगोन बेयावहाय मोनसेल' कालार गैया गोबां रोखोमनि कालार दङ ओमफ्राय कालारफोरखौ बासिनानै लाबानो जाबाय आरो पार्पल कालारनिबो दङ नाथायबा आं पार्पल कालारनिखौ लायासै बे ब्लुखौनो गाननो होननानै लाबाय उनावहाय आङो नेक्स्ट टाइम खालामबा पार्पल लागोन होननानै साननानै दङ आरो पार्पलखौबो जा मोजां नुखायो ओमफ्राय ना दामासो सोलाय सोल' जाबाय थायो मालाबा खम जायो मालाबा बारा जायो ओमफ्राय दामा बेसे जाखोथाय मिथिला आरो क्लिप मोनबाथाय जात खालामफ्लांबाय थायो आङो ओमफ्राय बेखिनियानो लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ नोंथांमोना एसे सोंहरनायखाय आं लिरनाबो हरबाबो बारा मोजां जायाहाय नांगौबा भिडिअ बानायनानै खुगाजों आरामनो फेक रायलायनानै खोन्थाहरगोन होननानै भिडिअ बानायनाय जाबाय आरो ओमफ्राय जायफोरा दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय मोनसे खोथा बे सबाय बिमा बुथारनायनि राहाखौ बिराद मोजां खोन्थाहरबाय आङो ओमफ्राय नोंथांमोना सोर सबाय बिमा बुथारनानै माबोरै मोनखो रिजाल्टखौ बेखौ उनावहाय आंनो सानब्रै सानबा सप्तासेनि उनावहाय कमेन्टफोराव लिरना हरबाबो जागोन आरोना आंबो एसे मोनथिनो लुगैगोन नालाय बेनिखायनो लिरनानै हरबानो जाबाय आरो दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइकफोर खालामनानै हो आरो मायाबाफोर कुइसनफोर खालामनो गोसोब्ला खालामहरबानो जाबाय आरो बाय बाय